बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बिनिनो जोंहा चेक राननाय हाबाफारि दंमोन। दा जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जोङो दिनैहाय नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि मावख'आव जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड जोंनि नैबे समस्थियाव गासै 122 जोंहा बेनिफिसारि बिथांमोननो जों दिनै चेक राननो हादों। आरो बिनि गेजेराव जोंहा एडुकेसन हिसाबै स्टुडेन्टफोरनो जोङो 76 जोङो फरायसाफोरनो दिनैहाय चेकखौ रानबाय। लोगोसे जोंहा मेडिकेल बा हेल्थआव जोङो गासै 46 सा जोङो रुगि बिथांमोननो जों दिनै चेकखौ राननो हादों। जोङो बेखौनो खोब गोजोननाय मोनदों। थांनाय 2021 आरो 22 मायथाइनि थाखाय जोङो 247 जोङो सुबुंफोरनो बेबायदि चेकखौ राननाय जादोंमोन। आरो 2023 आरो 24 बिनि थाखायबो जोङो निसय 215 जन जोङो सुबुंफोरनो राननाय जादों। देग्लाय जोङो 122 सुबुंफोरनो बेखिनि जोङो चेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो आरोबाव फैबाय थानाय समाव जायफ्रा दिनै मोननो हायाखै बिथांमोना निसय मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो। आरो जोङो आसाम सरकारनि गेजेरजों आरो जोंनि BTR खुंथाइनि गेजेरजों जोंहा गोबां बेबादि जोंनि चेक राननाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। आरो गोदान बोसोरनि थाखाय निसय जोंनि नैबे चेक राननाय हाबाफारिया निसय जाबावगोन। जोङो थांनाय समावहाय जोङो गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आइ बिथांखि आरो बिदिनो गुबुन गुबुन माखासे बिथांखिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम बेबायदि चेक राननाय हाबाफारिखौ जों खालामबाय थादों। आसा खालामो फैबाय थानाय समाव जों निसय जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनिसिम जोंनि फैबाय थानाय जोंनि रायजो राजा बिथांमोननो निसय जोङो बेबायदि राननायनि हाबाफारिया सोलिबाय थागोन। आरो मिजिं खालामो जोङो जोंनि सरकारा 5 बोसोर दाबो जायाखै, 3 बोसोरनि गेजेरावनो जथेस्थ' जोङो गुबुन गुबुन बिफाननि गेजेरजों बेबायदि चेक राननाय हाबाफारिया दिनै जाबाय थादों। आरो जोंनि सरकारा 5 बोसोर, 10 बोसोर, 15 बोसोर जुदि जायो, जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलाव खुनु गोरिब होननाय थानाय नङा। जोङो साफ्रोमबो मानसियानो थांनानै थानायाव एसेब्लाबो सरकारनिफ्राय मदद मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। जाय फरायसाया बे चेकखौ मोननो हाबाय बिथांखौ बे चेकखौ फरायसानि जि नांगौ बेवहाय बाहायजानो नोंथाङा मा खावलायगोन? आङो खोब खावलायगोन, आं बेखौनो मिजिं खालामगोन जायफ्रा दिनै गोरिब न'खरनि जायफोर फरायसाफोर दङ, दिनै बिथांमोनहा एखमबा समाव एडमिसन लानो हायाखै, एखमबा समाव बिजाब बायनो हायाखै, एखमबा समाव ड्रेस बायनो हायाखै। दा बेफोर जेंनाफ्रा निसय नैबे जिखिनि जों दा 5000नि मोनसे चेक होदों, बे चेकनि गेजेरजों एसेब्लाबो रेहाय मोनगोन होननानै आं मिजिं खालामो। जोंनो मोनसे थफ्ला होननानै बुंनांगोन, बेखौ थफ्ला हरो आरो बेखौ जोङो जोंनि रुगियाफोरनो, जोंनि फरायसाफोरनो जोङो राननानै होनांगौ। फरायसाफोरनो जोङो 5000 खरि आङो होनाय जादों आरो रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10000 खरि होनाय जादोंमोन, खिन्थु देग्लाय एसे फैसाखौ एसे खम हरदों। आरो दाखालि खेल महारन आरो सांस्कृतिक महासंग्रामनि थाखाय 5 लाख फैसा बिनिफ्रायनो बाहायनाय जादों। बेनिखायनो देग्लाय रांनि अनजिमाया खम जानायलाय रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10000 होदोंमोनब्लाबो देग्लाय 8000 होनाय जादों आरो फरायसाफोरनो 5000 खरि होनाय जादों। थांखिया बेनो जे जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खार'नावनो हरदों फैसाखौ, जे ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ, ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ जायफ्रा न'खराव थोजासे रां गैयिनि थाखायनो बा न'खरनिफ्राय हेफाजाब होनो हायिनि थाखायनो बिसोरनि फरायनाया मालाबा थाबथानो गोनां जायो, थाद'नो गोनां जायो, बा जायफोरनिया फरायनाया जोबथानो गोनां जायो, जे फरायनायाव बिजाब नांगौ, फरायनो मालाबा एडमिसन लानायाव फैसा गैया जायो, मालाबा फरायनायनि थाखाय नांगौ माखासे मुवा बेसादफोर बेखौ बायनो हाया जायो, बिनि थाखाय बिथांमोननि फरायनायाव बादा सौफैयो। बेखायनो जोंहा सुबुं सम्पदा जौगानांगौ, जोंनि गेजेरनिफ्राय मोजां मोजां फरायसाफोर ओंखारनांगौ, जोङो गोरों मानसि ओंखारनांगौ, बे खार'नावनो बे फैसाखौ हरनाय जादों। आरो ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ बा बेबायदि सुबुंफोर दङ जायफ्रा माने 2000 3000 फैसा गैयिनि थाखाय बिथांमोननि फिसा मोनसे बेमारा फैयै फैयै गिदिर मोनसे बेमार जाफैयो। जोङो नुदों जे दिनैनि थारिखआव डक्टरफ्रा नोङो ब्लाड टेस्ट खालामाबा, नोङो सन'ग्राफि खालामाबा, नोङो एक्सरे खालामाबा, मालाबा सिटि स्केन खालामाबा नोङो मालाबाबो बिथांमोना मुलि लिरा, थारमाने डायगन'स जाग्रोनांगोन, बेनि उनावसो मुलि लिरनाय जायो। नाथाय आखायाव फैसा गैया, बेफोर खार'ननि थाखायनो जाहाथे जोंनि फिसा मोनसे बेमारानो गिदिर जाहाथे थाङा, बिनि थाखाय रुगियाफोरनो। राङारि मदद होनानै बिथांमोना जाहाथे मोजां मोनसे देहा थांनानै थानो हायो, न'खरा गोबां खहानिफ्राय जाहाथे रैखाथि मोननो हायो, बे खारनफोरनि थाखायनो दिनै बे रांखौ होनाय जादों। आङो आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथांखौ जोबोर जोबोर साबायखर जासिगोन जे थांनाय बोसोरथाम नाङै बिथाङा जोंनि फरायसा आरो जोंनि रुगियाफोरनो जोंनि बिथांमोननो राङारि मदद होनो थाखाय जोंखौ जेखौ हेफाजाब होबाय बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों। थांनाय बोसोराव 800नि बारा सुबुंनो जों होनो हादोंमोन, आथिखालाव 600नि एसे बारा फैदों। आरो दिनै नैबे चिरांदुवार ब्लकआव 122 सा बेमारि आरो फरायसाफोरनो होनो हानाय जागोन। जोंहा 7 ब्लक दङ UPPL हिसाबै, बे 7 ब्लकआव गासैबो हारिनि हारि सायख'आ जासे धोरोम सायख'आ जासे बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों। आं मिजिं खालामबाय बेजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे थासारियाव फरायनो हायो, रुगियाफ्रा रगनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हायो आरो मोजां मोनसे देहा लानानै न'खर संसार सामलायनो हायो, बेखौ आं मिजिं खालामदों।